Ada urut JP. Sudah JP. Oh, itu tanggal berapa? Oh, sudah nanti. Lama aku bergaji tadi sampai tanggal berapa ni? Dah, kasih dulu. Oh. Itu hitung dah lagi. Tengah baksa ni saya, baksa Udalguri, Udalguri itu jadi ni na, bagi di siapa nanti, kalau kali ni bah, itu siapa nanti ni itu bola ni sini dia, bagi bos kami break, jadi baksa ni break guru itu saya dengar. Kayak जोङो बांद्राय गोबाव खालामखाला जिहेतु गोजान नालाय जायगाया थांगौमानि बेयावबो थांनानै फैबाय ओमफ्राय जोङो खायसे जेनेबा एसेबां गिदिर हेल्प खालामनो हायाबाबो बाजै माबा मोनसे जेनेबा खुदिया गोरलै दङ नङा होमबा नाथाय गोरलै खमसे खम 20 दिनसो जाबाय नोंना 20 सानसो बारबायना बेसेबांसो जाबाय जेनेबा उननि दा बाजैनि न'खरनि हाल सालाबो मोजां नङा जेनेबा
न'खरफोरा बेनिफ्राय उननि जेनेबा बे खुदियानि फरायनायफोरा माबाफोर खहा जागोन नामा बिदि साननाय फैदों आरो जोंनाव बेखायनो जों मोनसे जेनेबा थिरांथा लादों आरो बे बयस फेमिलिनिफ्राय जेनेबाथाय जाहाथे बे खुदियानि फरायनाया जेबो असुबिदा जाया बेनि थाखाय खुदियाखौ जेब्लानोखि जोंफोरनि बे न'खरजों कन्टेक्ट लाखिगोन जेब्लानोखि खुदियाखौ स्कुलाव होगोन आरो ना एडमिसन होगोन बे एडमिसन होनायनि टटेल एडमिसन फिसखौ बबे स्कुलाव होयो बे नोंसिनि खोथा एडमिसन फिसखौ जों होगोन आरो बेनिफ्राय आरोबाव बेनि ड्रेसनिफ्राय बिजाबनिफ्राय बे फिसखौ जों होगोन ओमफ्राय 5 बोसोरसिम आरो ना 5 बोसोरसिम एलपिआ जेहेतु 5 बोसोर थायो नालाय जोंना क्लास 5 लगे बे 5 बोसोरसिम आरो बे बयस फेमिलिनिफ्राय बाजैनि न'खरनि थाखाय बे गथ' फिसानि खुदियानि फरायनायनि थाखाय आरो ना बोसोरनि गिबि दाननि जेनेबा बबेबा मोनसे खालाराव आरो बे जोबथाबो जानानै जेनेबा 20 जेनेबा जानुवारिनि 20 थारिखबो जानानै बेबायदिनो बोसोरनि गिबि मान्थनि बबेबा मोनसे खालाराव जोङो बाजैनि न'खराव बे गथ' फिसा फरायनायनि मुङाव बोसोरसेयाव 50,000 करि होफैगोन होननानै रायजो राजाफोर दङ बिसोर गासैखौबो साखि लानानै जोङो जोंनि बाजैनो बे खोथाखौ होनाय जाबाय आरो एबा जोङो बै गथ' फिसाखौ एडमिसन होनायनिफ्राय 5 बोसोराव लागै जोङो बाजैनि न'खराव 50,000 करि रां होफैगोन बेखौ जोङो साखि रायजोफोरखौ साखि दोननानै जोङो बे बयस फेमिलिनिफ्राय बेखिनिखौ बुंबाय आरो दिनै जा एसे हायो जों माबाफोर असुबिदा जानायफोरखौ जाहाथे एसे मा होनो माबानानै लानो हायो बेनि थाखाय जोङो बे बयस फेमिलिनिफ्रायनो आरोबाव बाजैनो जोङो 20,000 रां होलांगोन होननानै जों आखायाव लादों बेनिफ्राय 5 बोसोराव लागै बे स्कुलाव होनायनिफ्राय 5 बोसोराव लागै जोङो 50,000 करि होफैगोन आरो बोसोरसेयाव 5 बोसोरसिम आरो दे जोङो रायजोफोरखौ साखि दोननानै बुंदों जेनेबा बे भिडिअबो लादों गासिबो नङा होमबा साखि दोननानै जोङो बे कन्टेक्ट खालामगोन जोङो दानाथ' फ्राय 3-4 बोसोरनि उनाव स्कुलाव होयो नङा होमबा 3-4 बोसोरनि जोङो 3 बोसोरनि उनाव खनसे खबर लाफिनगोन नङाबाथाय 3.5 बोसोरनि उनाव बिदि खबर लाफिनगोन आरो जों खनसे फ्राय जों 3 बोसोरनि माबायावनो बे गेजेरावनो जोङो खबर लानो सेस्था खालामगोन जाहाथे स्कुलाव होबाय नामा बिदि आरो जेनेबाथाय स्कुलाव होबाथाय जोङो बे स्कुलाव होगोन खालि जेनेबाथाय एडमिसननि फिसखौ जोङो होजोबगोन जिमानखि थाङो बेनिफ्राय ड्रेसनिखौ होगोन बिजाबनिखौ होगोन बेगनि होगोन बे जुथा बिदि गासैखौबो होजोबनानै जोङो बे खालिनो बे बोसोरनि फरायनायनि थाखाय 50,000 रां होलांगोन आरो बेबायदिनो 5 बोसोरसिमहालागै जों 50,000 करि रां होफैगोन आरो बाजैनो बेखिनिखौनो बुंनानै जोङो आंनि बिबुंथिखौ सायावनो फोजोबबाय आरो बे अनसुंथाइखौ जों होगोन होननानै रायजोनि सिगाङाव साखि दोननानै जोङो फोसावनाय जाबाय दा जोङो बांद्राय बेखौ खालामला जोङो बेखिनिया जोङो दिनै बे बयस फेमिलिनिफ्राय बे बयस बिथांखौ 20,000 रां गावगायनि आखाइजों बाजैनि आखाइयाव गथायनानै खावलायनाय जाबाय माखासे जामुंफोरखौ जों बाजैनो होलांगोन होननानै लाबोदों जों दिनै बबे सेनिटाइजार दहाय होनांनाया Kalka future. How to ayo gaba deh gaba mulai dah mung laki baik bazi nama mung laki ke Onisa Masahari Onisa Masahari nah satu mojang ko pwede gapon ayo lalam punya gawa gaba deh bazi जों खोथा होदों दे जोङो जेनेबाथाय बे एडमिसन खिनाखौ खालामनानै होथारगोन बे बयस फेमिलिनिफ्राय नों जा स्कुलाव होयो आरोना जेसेबां थाङो ओमफ्राय बेनि ड्रेस हरगोन जोङो ड्रेस खिनाखौ जों फैनानै होफैगोन जेनेबाथाय रावबो माबालायनाङा फैनानै जोङो 3 बोसोरनि उनाव जों खबर लाफिनफैगोन नोंसिनि न'खराव बेनिफ्राय
जि थासारियाव थाया मानो आरो नोंसोरहा जेनेबा जोङो बे ड्रेसखौ एडमिसन फिस गासैखौबो जोङो होफैगोन बेनिफ्राय जोङो बोसोराव 5 बोसोरसिमावलागै 50,000 करि नोंनि आखायाव होफैगोन जों दा होमबा जों बांद्राय गोबाव खालामोब्ला हर जाहैगोन दे उनाव पाता लागोन लाया इदि नङा आरोना जोंनि मोनसे बियो जेन फिउचारखौ लानानै जों सानखांनाय जुदि जों उनाव मोजां जुदि जों उन्दै बैसोनिफ्रायनो मोजां स्कुलाव होआब्ला मा थिग मोजां जालांनायनि लामायाव थाया जेरैबायदि जोंफोरनो मोजां स्कुलाव फरायनो मोनाखैनो ओमफ्राय जों बारा मोजां इडुकेसन लानो मोनासै नालाय जों बे फिउचारखौ साननानै जोङो जिखिनिखौ गथायनाय जाबाय आरो न'आव जोङो बादा होनाय जायो गोजोननाय थाबाय बयजोंबो लोगो मोनलायनानै दे होमबालाय ना